Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामदाबाव ओमफ्राय नै मादैया बेरे फुंजानि मोखां सुखांनानै गय जालायबाय गाला गिलानो गय जानानैसो ओमफ्राय नोंसोरजों रायलायलायबाय बिराद गय जायोलै मादैया ओमफ्राय सनाफोर दिनैबो नायलांदोलाय दिनै मा भिडिअ देखायनो हायो नोंथांमोनहा नाजानोसै आंबो ओइ मालाय लबिया फैदो देलाय बिबार खानानै खोमायाव थुना मोसालाय दे आं खनना होगोन दे मोसा खोमायाव थुदो नों आंनि आं नोंनि बिबार खायै माला सुयै गोनां नों आंनि बिबार खायै Sembro nay mari nangla oh ani dadon kita sekarang kita itu menjadi bagian bukan mikat ini terus saya nambah lebih malah kantor batan sipil tarik tasty मोजां लागायबासो गोथाव जायोथ' फान्थाव बाथोना ओंखाम गुदुंजों आखाइ बिजों लगायना लगायथारनांगौ बिदि लागायनांगौ मानसिफ्रा मुगैयो ओंखामखौ बिदि लागायबासो गोथाव जायो टेस्टि निमक थरा थिखा सोलादाखा संख्रिनांबाय लागायलायबाय हांलायबाय ओंख्रि गैयाहाय दामानि जोंहा बेदर फिसा मोनजाथ'वा नालाय बेफोरखौनो खालि बाथोन खालामनानै गोथाव जाथारसैलाय मादैया मोजां लुबैनो मोना दे लोगोफोर मादैनिखौ थाव गुबै बानलु संख्रि देना होजोबखाबाय आङो ओरैबायदि मोजांखालाय सच्चि सिफ्लेखांबाय बे बिबारखौ रिल्स खालामखांबाय बेखायनो सुनानै लाबाय हेल' सनाफोर नै मादैया जानायनि फारिलायाव सफैलायबाय नैबे लबिया आलासि फैलायबाय जोंहा मिरामिसखौनो जाहोलायबाय आङो दिनैहाय फैबायबा मारैथो हगार हरलायगोन लोगोफोर लबियानि जानायखौ नायदोलाय ओमफ्राय खोन्थाद' ओंख्रिया मा ओंख्रिया मिरामिससो खिन्थु माबा फुलकपि बान्दा कपि नङा सरि बान्दा कपि मोनसेबो गैयिखौनो होनलाबायखायो फाग्लिसो फुलकपि गाजर मुला टमेट' बाथोन फान्थाव बाथोन बानलु ओमफ्राय गाजर ओरै लादोब्रा ओरैहाय बेदरखौ जाथ'खायाखैसो जोङो उसुबिदा नालाय मादै लबियानि मादै जासुलिनि बिमा गोमानाया साननैल' जादों नालाय ओंखायनो जों जानो उसुबिदा मोननानै जाथ'वाखै लोगोफोर दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिदिब्ला दिनैबो नायलांदोलाय सोरनि जानायखौ बिराद गोथाव महाराजा खानासोलै दिनैबो जोंना मिरामिस मालाय मा जानो बारसो जाद' जानोसैलाय सोर जाखांग्रोयो बे मा फार्स्टआव जाय जाखांग्रोयो बे आयौ थैगोनहाय आं जानांगौबा नोङो जेनगोनसो दमासिनि हांसो जानांगौ लोगोफोर जोङो निउ इयाराव लबियाजों जों आंहाबो बेदर मोनजाहैखासिनो नालाय माबा मोनसे हांनाय जागोन आरो बुंनो हाया गोथां ओंखाम जाया ओरैनो बेदरखौ जाहांनानै जागोन लुगैनोसैलाय नों लोगोफोर गाज्रिया जामुला नों जानायखौ लोगोफ्रा बिराद फसायोनो नों जानायखौ लोगोफ्रा गोदो ल'जों थाबाबो सासे जोंना आंखौ लोगो दंमोन गाव जाखांनानै नायफैयोमोन आं जानायखौ मोजां गोदोसा रायखसमुला
खहाबनायनि टाइम पास जायामोन बियो जालांदो होननानैसो जादों मा रायलायबावनो नंबा आन्दायबाय बोरैबा होनदोंमोनलाय बिराद रायलायनांगौ दाख्लै नों खोन्थाहरनो आंनो दारि दं माबा गैया आंनो माला लाजिखो लाजाखै आं बिराद मिनिनो ओंखारगोरदों खोन्थालाय मायाबा दारि दं माबा गैयानो ओंखाम जानो थैगोनसैमोन आङो हिनजावाबो दारि दं हौवायाबो दारि दं जाहैदों मा जिनिस नों बुंनो हागोन हिनजावाबो दारि दं हौवायाबो दारि दं मा बुस्थु बेलाय मा बुस्थु बोरमा जाहैदों बोरमा लोगोफोर बोरमानो हिनजावाबो दारि दं हौवायाबो दारि दं थैनोसैमोन मिनिनानै दालाय दारि थाया ओमफ्राय अर सायनायाव बिदिनो टाइम पास खोथा रायलायबाय आरो सोंलायबाय नोंस्रा ना आङो खोन्थाहरलायलायबाय नामा मिनिनो ओंखारनानै नों खोन्थाहरलायलायबाय आङो ओमफ्राय ओरैनो होनबाय हिनजाव नङा मेख्ला गानो दारि दङ हिनजाव नङा मा बेलाय होनबाय बेखौबो थैनोसै आङो मिनिनानै मा बेलाय माबे दे बुं मा हिनजाव हिनजाव नङा मेख्ला गानो दारि दङ हिनजाव नङा मेख्ला गानो दारि बांगाल हौवा बे सैथो लङि गाननाय जाहैदों थैनोसै बेखौबो मिनिनानै बांगाल हौवा बांगाल हौवा ना लङिया मेख्ला बादि नङा बेखौनो गोसोखां मिनिनानै थैनोसैमोन आङो गोथाव जादों ना बाथोन बुथोनजों ओमफ्राय बिदा फंबाय 10 जनजों सासे मोसायो साब्रैया थाखोमायो साब्रैया नायबाय थायो जाहैदों मा बेलाय आं बेखौ मिथिया खिन्थु सासे थाखोमायो जाहैदों ओमफ्राय बेखौथ' मा बुस्थु बिदा फंबाय 10 जननो आंना बोराया मिथिबाय थांखुना नायनो बिदा फंबाय 10 जन सासे थाखुमायो थांखुना नायनो गा थांखु जायो नालाय आंना बोराया मिथिगौब्रा खम नङा थांखुनानै जालायबाबो आं मिथियानो बोरैबाबो होनोहाय सासे दल दामबाय थायो ना मारैबाबो होनो बिनि माबाया आलदाबो दंबावो दं बोरैबाबो होनबावो बेखौ फलाना आथिं गैयानो मैया लान्जाय गैयानो नायग्राया खर' गैया जाहैदों थैनोसै बेखौबो आङो बावजोब्बायलै आङो गोदो जों अर सायबा बेफोरखौ सायबा बिदिनो टाइम पास रायलायलायो आबौआबो माबा माबि खोन्थायोमोन बिदिनो फलाना आथिं गैया मैया लान्जाय गैया ओमफ्राय नायहरग्राया खर' गैया लोगोफोर आंहा जाखांबाय ओमफ्राय लबियाखौ एसे नेबाय लबिया जि लेजि जायो ओमफ्राय नै मोनसे खोथा नैबे बिबारा ओंखाम जाखांगुलायबाय दासो दांसननानै मोनथिबाय आखाइ सुनानैसो ओमफ्राय जोङो सानैजों रिल्स खालामदोंमोन ना ओमफ्राय बिबार थुलायलायनानै जानाय जाबाय बे बिबारखौ थुनायैनो ओंखाम ओंख्रि संबाय मा खालामबाय मानसिफ्रा सानगोन जोंखौ मा बिबार लालायलायनाय ओंखाम जानाय बिदि होनगोन जोङो रिल्स बानायनानैसो थुदोंमोन नालाय ओमफ्राय बेनो थाफ्लांबाय आरो दे जाद' माबा गाजरा अरस'बा फान्थाव बाथौ मानो दोनखो गबजोब फान्थाव बाथौखौनो गारो नामा नोंहा बिदि बेखौ जानांगौथ' हाथायाबो गैया सासे हाथाय गबाय होनदों नामा थ' सोनाफोर जोबजासिम भिडिअ नायनायफोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर लबियाजों जासुलिजोंनि जानाय भिडिअ नायनायखौ ओमफ्राय मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब ओमफ्राय नैबेखौ खालामना हरदे सोनाफोर अननानै थ' बिदिब्ला एसेयावनो जोब्बाय बाय बाय